खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों मैया 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थुलुंगाफुरियाव खुंजानाय मेहेरगोनां हाबाफारियाव हांख्रायनानै लिंहरजानाय गाहाय आलासि महरै सिनियर जार्नालिस्ट रुपा सिनाराय बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार मान बावनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पास्ट लाइफनि सोमोन्दै गुवारै बिबुंथि लाखिलाङो। बड'फाया बर' हारिनि गासै जेंना आरो आंखालफोरखौ लानानै बम्बेआव थांनानै बर'नि गासैबो बाथ्राखौनो फोरमायहैनायाव बर' हारिखौ सिनायथि होनायाव गोख्रोङै खामानि मावदोंमोन होनना बुङो रुपा सिनाराय बिथांजोआ। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'फोरनिल' दैदेनगिरि नङामोन नाथाय नर्थ इस्टनिबो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। नर्थ इस्टनि गासैबो ट्राइबेल माहारिफोरनि थाखायबो गोबां बाथ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंबोदोंमोन होननानै बुङो। मख'नो गोनांदि देहायाव मोनसे गिख्रंथाव बेराम केन्सार बेरामखौ लानानैब्लाबो बर'नि थाखाय स्ट्रागल खालामबोनाया सोमोनांथाव होननानै बुङो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनांगौ होननानैबो भारत सोरखारखौ खावलायदों मानगोनां रुपा सिनाराया। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै देहाखौ बड'लेण्डसिम लाबोनायाव रुपा सिनाराय बिथांजोआबो गोबां मदद होदोंमोन। जाय फ्लाइटजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथै देहाखौ लाबोदोंमोन गंसे फ्लाइटआवनो फैफादोंमोन रुपा सिनाराया आरो बड'फा उपेन्द्रनाथनि गोथै देहाखौ बिदाय होनायाव लाख लाख सुबुङा ज' जादोंमोन होननानै साखि होदों रुपा सिनाराय बिथांजोआ। मैयानि समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फरायसा सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। बर' फरायसा आफाद बनस'नि आफादगिरि मनजिल बसुमतारियाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावहैनायखौ नुनो मोन्दों। बिबार बावनायजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मिजिं आरो सिमांनि सोमोन्दै सुंद'यै बिबुंथि लाखिलाङो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि आरो मिजिंआ फिसा फिसा मोनसे काउन्सिल एग्रिमेन्टस नङा नाथाय आलादा रायजो सोरजिनायसो। नाथाय जि आफादफोर आरो संगठनफोरा जि एग्रिमेन्ट खालामबाय बे एग्रिमेन्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ माब्लाबाबो मोगथां महर होनो हायाखै आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौबो दिनै मोगथां महर होनो हायाखै। बर' माहारियारि फरायसा आफादा भारत सरकारजों नांनानै बर'फोरनि आद्रा जानानै थानाय सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय सोलो आरो बोलोजों आवगायलांगोन होननानै बिबुंथि होयो बनस'नि आफादगिरि मनजिल बसुमतारिया। लोगोसेनो मानगोनां खाम्फा बरगयारियाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय थावनियाव बिबार बावहैनायखौ नुनो मोन्दों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बार अखाजों गोबां गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। मैया बाक्सानि सालबारिनि गुबुन गुबुन जायगायाव गोख्रोङै बारहुंखा आरो अखा हानायाव गोबां न'खरफोरनि बिफां लाइफां आरो न' बां नस्थ' जादों होनना खौरां मोन्दों। लामाफोराव बिफां लाइफां आरो मोब्लिब खुन्थियाफोरा गोग्लैनानै हान्था मेलायावबो गोबां जेंना नुजाथिदों होनना खौरां मोन्दों। लोगोसेनो गुवाहाटि नोगोरावबो गोबां अखा हानायजों लामायाव दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटि हाथिगावआव गोबां दैनि बाना हान्था मेलायाव गोबां हेंथा सोमजिनायखौ नुनो मोन्दों। दतमा ब्लक लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारखौ मोजां नुहुरनानै आरो बिपिएफ हान्जाया गभर्नमेन्ट दानो हायैखौ नुहुरखानानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होनना खौरां मोन्दों। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय दासिमनि खौरांफोर बेसांखिनिखौनो लाबोबाय दिनै गोबां रादाबफोर लाबोनो हायाखै। जायफ्रा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो।